lukuni coba sunang apa pasang klinik nembak. নাই যে খুরিনি কয় বছর বত বিছনাব গলাইজাক 4 বছর কাকা এনকে এমনিকে নিনি ছাইলে তামল খাইছা যা जों हाजिरा थाङै काम खालायनो जाव उनगुरै खेताव जुनुगुरै एनके ताम खलायनानै नि साइनले ताबक बम हेवान सगवानानो आं वानसुगो जतन सुबासु नायो सालासा दा पारारान ब्राउनो हाइनसाव गाताय आं लुकुरावनि सुबासु नायो आं बिसाइदाबो थंआर गलायजा आं माहायनो मुसा गरिखाबा सुगियाबा हाइन थंआर खिखलाय मातन ओंका जों डाक्टर नायनानि अमरि फुट बाथर अमनि साजागो गाब्राव अरमाया सिलचर मेडिकल कलेज खलाय दिनिसाव हाइपन जों ब्रावनो साका अर त्रिपुराव खलायमे दा सारनि सोमोनबराव जों रिक्स गसेमाया हाइनसाव बनि बाथर तो अंको अमो कितिनि कसarबाय अंको सतै लामा कसaro फुंनि दंखा हाइनसावराव एमनिके सावसनो नानि कितिनि दा बानजिरिनाय बाथर दा बानजिनाय ओ सातन बिसिङो गामजार दिनि रहंका ब्राव सातन बिसिङो बिथि जाय दं दिनि सातता काइसन बिथि दमो अनि दंमा जामनि साइ रहका एमनिके एसु कुदुमा तवे न बुइनो तामनि जानक लियादा आङो जों अर्देगो जों ब आसि गदोंमा रुगिंखा का बहक साजागोनो हुंका बहक साजामा परका जाखं जाग्रं मायांखा हुंका जों एदिसिओ नारख्या हिरो डाक्टर नारा नारिमानि आरो बहायनो बतिन ताकुस माना नाय हुंका 7,000 काइसे 20 दिनि कुस काइसा जों पारे लाया 21 ताई 21 पाइसुलायगा नगब किफिल फाइया हुंका आंगन परे आरो बहायनो तिरफ्रामो थासंसनो सुबासुरि फाइया हुंका बने जे नायजां मानि ब्राव कागज पत्र नाय फाइया सिदिब्राव वाना जाखाब्राव आसोंनाव लेंप्रा जाखिले होननायका ब्राव जे सिलिमनि केस मुगायब्राव आनो गो जिएम अफिसाव फायै कागज पत्र तुदि सयरि फाइदिङा काब्राव दिखांगा आनि एकाउन्ट दि दाइ रहका तिप्रामो थाले बुसुरो रां ननो सुबा सुखलायका 10,000 सुबा एमने ताबो फातार हास्तियो जे ट्रिटमेन्ट खाइनान बागे नले रां रो बुसुरो नांबा बाराव हुंका सावो 50,000 सुंगान हिसाव आसुराव बायान हिसाव तांकानावनि म आयुष्मान कार्ड दं हिसुंगासिना आयुष्मान कार्ड करे गे ताबो लुकुनो सुबा सु खाइनान बाले तामो प्रमाण दिकानो गाउन ररिजा हुंका ताई आधार ररिजाता अर एकाउन्ट नम्बर रां सुबा सु खाइदिने आनि लुकुनो एकाउन्ट जतन आं बहायनो नारहायनो उनको त्रिपुरा बसाबा आंबो नरो बहाय आनो खारियावै जतन सुबासु खावसा दं खंदं नरो आनो हामजागै आनि लुगिनो गलायजा नानो बै खारियावै आनि एकाउन्ट आइ पाइजा दे लुकुरा निनि साइनि बुंके ताम आनि साइन बुंका मिथुन राय कलय निनि सिनि मुंके आनि का पुरनिति कलय बकामी सर्दकर करे